Hello लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान दिननि आंनि गोदान भिडिअआव बे भिडिअ दाख्लैनो फैनांगौमोन बिराद लेट जाबाय नोंथांमोनहा नेनांबाय दा भिडिअ स्टार्ट खालामनो नागिरो जायगा मोजां मोना स्टार्ट खालामनो नागिरो जायगा मोजां मोना स्टार्टिं खालामनोनो दा आं गारि सायावनो स्टार्ट खालामबाय नोंथांमोना नायग्रोदो गारिखौ माबायदि ओमफ्राय बिनि उनाव दाम खिन्थानोसै बिसिबां लाया बिसिबां माया ओमफ्राय मानो बे गारिखौ लाबोखो नोंथांमोननो बेखौबो खोन्थागोन स' नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय वाक अराउन्ड फाइनाली आं निज्लागुरि स्पटनि एकदम लास्टाव मोनफैबाय ओमफ्राय दाख्लै आं बेयावनो माने बानायखाबायमोन भिडिअ नोंथांमोननो देखायनो होननानै बे गारिखौहाय ओमफ्राय मोनसे इमारजेन्सि खामानि फैबायना ओमफ्राय भिडिअ ससे बानायनानै आद्राल' बानायनानै थांनांबाय आं डिलेट खालामफिनदों आं ओमफ्राय दा दिनैबो टाइम मोनबावाखिसै माने मोनसे घटना जादों बेहाय नोंथांमोननो देखायग्रोनि खमला गारि आरोना नैबे डिसप्लेआव नायबानो जाबाय नोंथांमोना नै बिदि जादों माने एक्सिडेन्टखौनो होनदो एक्सिडेन्ट जादों आं माने ओरै साइडजों फैगासिनोखा आंनि साइडजों ओमफ्राय आंनि उनावहाय बास दंमोन आरो गंसे बे बासआ माने मानसि बोख्लायदोंमोन पेसेन्जार ओमफ्राय फुरा ट्राफिक जाममोन गोलाव नैबेबायदिनो दिनैनि बायदिनो ओमफ्राय बेयो बे बासखौ अभारटेक खालामनो नागिरदोंमोन नारें खमला गारि माने खमला लड लानानै थांग्रा बांलादेश अबेबा भुटान गारि ओमफ्राय अभारटेक खालामनानै आंनिया गारिया गाहायना ओमफ्राय जाम्बु गारिया गोजौ ओमफ्राय नैबाहाय दाननानै फोनांदों आरो बेहाय नांबाय ओमफ्राय गारिखौ ससे बोनानै लांदों डेन्टिं पेन्टिं खालामनानै लाबोबाय ओमफ्राय लाबोनानै दा अके जाजोबफिनबाय 4000 थांबाय 4000खौ बे ड्राइभारानो होलांदों जेबो माना सुना खालामाखिसै ओमफ्राय 4000आव दा कमप्लिटबो जाबाय गारिया खिन्थु आंना दिनै डिउटि लस जाबाय डिउटियाव थांनो हायाखिसै माबा बे गारिखौ बानायनानैनो दा नोंथांमोननो खिन्थानोसै मानि थाखाय आं बे एल्ट'खौ लाबोदों आं सुइफ्टसो लायनो थांदोंमोन नैबे गारिखौ लायनो थांदोंमोन आं ओमफ्राय बे गारिखौ लोगो मोननानै नायबाय फसायबाय माबाय ओमफ्राय दामाबो आरो बिनिफ्राय डाउनसिम बै सुइपआ जाहैबाय 80,000ल'मोन अनलि 80,000 नैबे सिंनि डेक'रेसनखौ नायबानो जाबाय फुरा माने मडिफिकेसन खालामनाय आरो गारिया 2012निमोन ओमफ्राय 80,000मोन अनलि 80,000 लेखाया एप्रिलसोआव मोन नामाथाय एप्रिलाव रिनिउ खालामनांगौ 15-16 हाजारसो थांगौमोन आरो खरसा ओमफ्राय गारिया अके जोबमोन सालायनायबाय टेस्ट ड्राइभ मा लाजोब्बाय अके जोब ओमफ्राय लेखाफ्रा माने अनलि एप्रिलसिमल'सैमोन आरो डेटआ एप्रिलावहाय रिनिउ खालामनांगौमोन ओमफ्राय आङो बे गारिखौ लोगो मोननानै माने बे गारिया पेपारा अके गारिखौ टेस्ट ड्राइभ खालामबाय गारियाबो अके बेनि थाखायनो आङो बे गारिखौ लाबोनाय जाबाय आरो दामाबो बयनिफ्राय 10,000 खमसिनबाव अनलि 70,000 नैबे लोगोफोर 70,000नि गारि बियो एकदम अकेखा आरोना ओमफ्राय अनारा एसे बारा जाबाय 8 जनानो जाबाय नामा नैबे आरसिआव नायबानो जाबाय 2009नि 796cc पेट्रल इन्जिन बियो 47 bhp 62 निउटन मिटार टर्क ओमफ्राय 5 स्पिड मेनुएल ट्रान्समिसन दङ गोदोलाय बाथ' अट'मेटिक थानोमोन ना ओमफ्राय टायारफ्राबो अके कन्डिसननि ओरैनियाबो उननियाबो ओमफ्राय सिट टिट अके गोजा नोंथांमोनथ' नायखाबाय ना वाकार राउन्डआव डिउटिनि गस्लाफोरखौनो दोननो मोनालै गारियावनो थाजोबो एकदम फोसाबबायनो टाइम गैया नै बिदि गोजा आरोना माने नोंथांमोनहा गारि बायोबा ना फार्स्टआवनो लेखाफोरखौ नायदो ओमफ्राय बडिखौ नायनांगौ इन्जिन साउन्ड माने मेकानिक नङाबा सोरबा गोरों इन्जिनखौ साउन्डखौ बुजिनो रोंग्रा बिदि मानसिखौ लांफा आरो गारि सेकेन्ड हेन्ड बायोबा बे गारि सुग्रा दंना गोजौआव गारि सुग्रायाव थिखोनानै सिंजोंबो नाया आरोना सिसेसा माने वेल्डिं थायो आं बेल' नङा गारि सेकेन्ड हेन्ड बायनाया आंनि ब्लग नायग्राफ्रा मिथिजोबखायो फार्स्टआवहाय आङो ट्राक लादोंमोन गोदान निउ ब्रेन्ड लादोंमोन गारिखौ मेक्सि ट्राक बेखौ लादोंमोन आं फार्स्टआव बिनि उनावहाय आङो एल्ट' लादों बेबायदिनो सेम 2001निमोन एल्ट' बे एल्ट'खौ फाननानै आरो मारुति भेन लादों आं मारुति भेन लाखांनायनि उनाव 2009नि वेगनार लादों आं गंसे बेथ' फट' गैया आरो बे वेगनारखौ आरो फानफिननानै 14नि वेगनार गंसे लादों 2014नि बेखौबो आं फानथारामोन बे गारिखौ माने फैसा प्रब्लेम जानानै फाननांदों बे गारिखौबो फाननानै ओमफ्राय उनावहाय फैसा प्रब्लेम जानायलाय फाइनान्सियेल एसे गाज्रि जानानै माने माखासे फैसाखौ खामानियाव बाहायनानै माखासे माने खम दामनि गंसे सेन्ट्र लादोंमोन आं बेबो 70,000निमोन बे सेन्ट्रआबो नै
बेयाव नायबानो जाबाय नोंथांमोना बेखौबो आरो फानफिननांदों बिराद हालोद गाज्रि जालांबाय थादों आंना बे थांनाय 2025 आव माने फाइनान्सियेल कन्डिशना गाज्रि जानानै माने बिजनेसावहाय प्रब्लेम फैदों आरो आं गारि सालायाबो गोबावसैमोन बिनिफ्रायनो 2025 आव प्रब्लेम क्रिएट जाफिननानै आं गारि सालायफिननो ओंखारफिननांदों मोजाङै मोजां सोलिबाय थादोंमोन बिजनेसफ्राबो माने कम्पिटिशन आरोना बिराद कम्पिटिशन जाबायना दानि जुगावथ' सोरबा सासेयाल' मावनांगौ ओमफ्राय नुबाथाय गासिबो सोलोंजोबो सोलोंबा अरजाया नोंजों कम्पिटिशन नांबावगोन आरोना नों बेखौ फेजेनथारनांगौ होननानै माने सोलोंनानै एखे समान मावनानै जायोबा जेबो नङा आरोना कम्पिटिशन नांग्रा दङ जोंनियाव बेनि थाखायनो जेननोथ' मा जेनाखै माने माथो खालामनो नांनानैबोथ' लाब गैया नोंबा नों आंबा आं बेफोरबायदि आरोना दा आं लासै प्लानिं खालामफिनगासिनो मोजाङै खालामलांफिननो थाखाय दा नोंथांमोननो खिन्थानोसै सेकेन्ड हेन्ड गारि लाबा नोंथांमोनाबो एसे खेल खालाम माखौ खेल खालामनांगौ फार्स्टआवहाय नोंथांमोनहा कागजफोरखौ नायग्रोदो कागजफोरनि पेपारखौ अके जाजोबनांगौ बिनि उनाव आं दहायनो बुंखाबाय दगाव थिखोनानै सिंजों नाय सिसा सेवनाय नामा ओमफ्राय दरजाफोरखौ खेवनानै नाय बिदि कारपेटखौ बोखारजोबनानै नाय अबेबा क्रेक दं नामा दा 70,000नि गारि आं बांद्राय ध्यान खालामाखिसै माने गारिखौ आं साउन्ड अन खालामनानै नायबानो माने अके मोनजोबखाबाय आरोना जोंना माने साउन्डजोंनो बुजियो नालाय जों दानिल' नंला जेनेबा 2012निफ्रायनो माबाबोनाय गेलेबोनाय मेसिनजों गारिजों गारि गिदिर सालायाबाबो गारि फिसा माने गारियाव थाथारखायो माबाया बे आरोना बिजनेसफोर मावबाबो गारिया थाथारनांगौ आंनिया दा नै बेबायदि कन्डिसन आरोना नैबेहाय मोनसे राबारा गैला बेहाय लगायबानो जायो क्रम फिनिश ओमफ्राय सेन्टार लक दङ सेन्टार लक लागायजोबनाय एसिया माने बे स्प्रिट माबाया गैला आरो एसि माबाखौ लागायनांगौ गेस गैला सेन्टार लकिं सिस्टेम दङ बिदि लागायजोबखानायखायनो आङो फुरा फसायनानै माने बे गारिखौ लाबोनाय जादों आरोना नै रिमट दङ रिमट माने बे 2014नियावसो दंमोन ओमफ्राय बिनि उनाव आं दस्रा गारियाव रिमट मोनफैयाखैमोन बेजों दङ आरोना नै सेन्टार लक बानायखानाय अनारा बुरजा जाबाबो माने मेनटेनखौ बिराद मोजां बानायदों आरो नैफोर बाम्पार हेडलाइट बिसोरो गोदान गोजा सिगांनिया ओमफ्राय उनथिंजायहाय एसे बोराय आरो बे सोलायबानो जायो नै बिसोरो ओमफ्राय हाइट फोजौनाय गारिया गोजौ नुयोना नै एसे हाइट फोजौदों माने बुस्थुआ बियो गारिया शिलं साइडआव सोलियोमोन शिलंनिफ्राय माने सेन्टार लक जाबाय शिलंनिफ्राय माने शिलंआव लांनोमोन बे गुवाहाटि नाम्बारखौ ओमफ्राय शिलंआव माने 2012निफ्राय ओरैजायनि गारियाल' ट्रान्सफार जाहैदों शिलं नाम्बाराव ओमफ्राय बिनि थाखायनो दा बियो 2009नि नालाय जायाखिसै खम समावनो फाननानै गालांनांदोंमोन बेस्रा मानसिया बेयावनो आङो मोननाय जाबाय आरो गारिखौहाय नङाबा आं नैबे सुइफ्टखौनो लाबोगौमोन सुइफआबो मोजां दाबो नोंथांमोननो नांगौबा आंनाव इन्सटाग्रामाव मेसेज खालाम आरो डाइरेक्ट कल खालामनोबा बिथांजों माबा आरो बियो एजेन्ट माने दालालि बिनो आं 5,000 होनांदों बे गारिखौ नागिरनायावबो मोजां आंजों रिलेसना नोंथांमोना कल खालामनानै सोंहरनो हागोन बे सुइफ्टखौ नांगौबा दङबा मोनगोन आरो आं कमेन्ट बक्सआवहाय पिन खालामनानै दोनगोन बिनि नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होगोन आरो नङाबा आंनाव मोजां गाज्रि सोंहरनोबा नोंथांमोना इन्सटाग्रामाव मेसेज खालामनो हागोन इन्सटाग्रामनि आइडिया नै स्क्रिनाव फैगासिनो दे माखासे क्रम फिनिश होजोबनाय नैबेबो क्रम ओमफ्राय नैबे मिरराबो एसे दाम गोसानि माने फोल्डेबल बे ओरै फाथ्ला टाइप थायोना मोनसे बेखौ लागायाखै माने बे एसे दाम गोसानि ओमफ्राय क्रम होबा एसे साबसिन नुगौमोन आरो ओमफ्राय क्रम होआखिसै क्रमआ बे दरजायाव दङ नै बेयाव दं ओमफ्राय नैबेहाय इन्डिकेटरा क्रम बियो मोजां स्टाफ बावाखिसै नै दा आं गारिखौबो लाथ'वामोन माने एसे मोजांखौ लानो नागिरदोंमोन ओमफ्राय दा फाइनान्सियेल कन्डिशनाबो मोजां नङा ओमफ्राय फुङावहाय आं बिराद खस्थ' मोनगासिनो स्कुटिजों थांनो फैनो ओमफ्राय आं हजोंहाय माने भुटान सिङाव थानानै मावनोबो ओरै आंना मोनसे न'खराव रावबो गैया आरो प्लास आंना इउटिउबा थालांगोन हजोंहाय नों भुटानाव माने भिडिअ सिडिअ आपल'ड खालामनो ओरैबायदि माबाना हाया माने डाटा प्लानफ्रा बिराद गोब्राबखा आरो दा बाहाय नोङो टाइम गैथाराबाबो माने सानडेफ्रावथ' सुथि नालाय माबा मोनसेबाबो बानायनो हायो आरोना बेनि थाखाय ओमफ्राय फुङाव थांनो खस्थ' खुवा खुनानै माबायदि जायोमोन गस्ला जेकेटफ्रानो सिलांजोबोमोन आरो ओमफ्राय दुगैनोथ' बहा टाइम दुगैनोथ' मोनखाया मोनानि 7था 8थायाव मोनफैयो न'आव ओमफ्राय फुंनि 4थायाव थांनांगौ दा गस्ला फोराननोबो टाइम मोना बेफोरबायदि जानानै आं बे गारिखौ लायनाय जादों बेबो आंनाव केस फैसा गैया माने आंनाव गैखाया फैसा आं लन लानानै लायदों ओमफ्राय दा बे लनखौ सुख'नांगौलाय माबा मोनसे खालामनानैबाबो दा मा खालामनो मानसिनि जिउआव बेबायदिनो ना सुखुबो फैयो दुखुबो फैयो ओमफ्राय आं बे सुइफ्टखौ मानो लाबोआखै मोनसेबाव माने सुइफ्टखौ लानो थाखाय आं थांखादोंमोन नालाय 80,000नि फैसाया दंखायोमोन 80,000
बाहाय माने आं एसे मेंटेनेंस खरसाखौबो सानबाय माने गारि गिदिरबानो खरसा मेंटेनेंसआबो गिदिर नालाय दा बे गारियाव माने मेंटेनेंस चार्जआ बिराद खम मालफोर मोनसे लगायोबा गैयाबाबो 300 400 जों कमप्लिट जायोबा नों सुइबाव 800 900 बिदि थांगोन बेबायदि आरोना बे सुइबा जाहैबाय डिजेलमोन दा डिजेल गारिया एसे मेंटेनेंसआ बारा जायो ओमफ्राय दा बे पेट्रल गारि बेखौ आं लाबोनाय जादों आरो बेनो आरोना लोगोफोर गारिया ओमफ्राय मडिफिकेशन खालामबाथ' खालामजायो नायसै आं फैसाखौ माने बाव बांद्राय बेकार बाहायथ'लानो नंदों मडिफिकेशन खालामबा ओरै गोजौआव मा होनो रिलिं लागायनानै उनावहाय स्पयलार होनानै ओमफ्राय ओरै स्पयलार लागायबाय बाहाय ओमफ्राय बाहाय ओरै मोनसे एन्टेना माबा सिस्टेम रेसिं कार सिस्टेम लागायनो सानदोंमोन आं ओमफ्राय आं बेकार खालामला नामा सानदों आं फैसाखौ माने एसे 6-7 मासनि उनाव आङो दस्रा गंसे गारि लाबोबावगोन बेबो थागोन नै बाहाय मोनसेल' खमि जाबाय मिउजिक सिस्टेमा गैया बख'नानै लाखिदों ओमफ्राय दामिमोन खोमा मिउजिक सिस्टेमा सनिफोर जानो हागौमोन ओमफ्राय बे बिएस टिउबाथ' आंनाव दंखायो बक्सआ दाम गोसानि दं आंनाव 10,000 फोरनि 10,000 मोन नामा जायखिजाया 10,000 फोर होनबाय आङो ओमफ्राय बाहाय बे माने बै टेपखौल' लागायनांगौ आरो टेप लागायबानो नायसै डिसप्ले लागायनाय जायो ना मायो दा फैसानिबो प्रब्लेम ना हाथ'वा दा बिनिबो लन दङ नै बेखौबो सुख'नांगौ सोलिनोसै बिदिनो लासैनो माबा मोनसे खालामनानैबाबो सुख'नोसै आरोना लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो आरो नोंथांमोना फेसबुक पेजाव नायदोंबा पेजखौ फल' खालामबानो जाबाय ओमफ्राय आरो जाय बिथांमोना इउटिउबाव नायदों फेसबुक पेजाव थांनानै फल' खालामहै दा थांनोसै मोनाबाय नै सानाबो हाबबाय बिराद गोजानाव फैदों आं बैयावसो नै पिकनिक स्पटआ ओमफ्राय बाहाय एसे खालि ना बेयावथ' बक्स दामनाय मा दामनाय दावराव जायो बेनि थाखायनो दामफारनि बायदि गियार लागायफ्राङो बावनानै बाहाय ओरैजाय नै लेथ्रा दंफैयो दे बिराद गोजानाव फैनानै जाफैयो ओमफ्राय बाहाय ओरैजाय फोसाबफैनो हायाना दा बेनि थाखायनो बाहाय नै लेथ्रा जानानै थाबाय जायगाया बिदि गोजान साइडआव जादोंबा अननानै सावनानै गालांनो हायो बाहाय अनलायनानै गावजों गाव हेल' गाइस दिनै साननैनि उनाव आं बे ब्लगखौ स्टार्ट खालामफिनबाय ओमफ्राय आं दा दिनै एयारपर्टआव दंफैयो डिउटियावहाय दा नैबेजों रुम दङ नैबेजों रुम थाग्रा ओमफ्राय ब्रेकफास्ट जाफैदोंमोन आं दिनै न'आवहाय कारेन्ट गैयामोन ओमफ्राय ब्रेकफास्ट रेडि खालामस्लाबनो हायैखाय नैबेनो गारियानो आंना आं सालायग्राया ओरैजाय दै टेंकि दं नै वेस्ट बेंगल नाम्बार इन्डियानि ओमफ्राय दा थांनोसै डिउटियाव 6:30 जाबाय भुटान टाइम 7टा थांनानै डिउटि मावनोसै दिनै बेखायनो नोंथांमोननो दिनै एसे माबायदि जाखो एयारपर्टआ माबायदि साफा खालामखो बिराद गोबावसिमोन एयारपर्टखौ देखाया दिनै देखायनो नोंथांमोननो ओमफ्राय गारिया नै नाइटआव सोलिनानै दासो फैदों हर सान सोलियो आरोना रेस्ट गैया नाइटनि ड्राइभारा थांबाय रुमावनो थायो ओमफ्राय दा आं सालायनोसैलाय सानावहाय हरनि ड्राइभारा उन्दुनोसैलाय आरो ओमफ्राय दायो 7टा जाबाथाय आं बाहाय दोनफैनांसिगौलाय ओमफ्राय हरनि ड्राइभारा फैनानै 7टानिफ्राय सालायनोसैलाय आरो रेस्ट गैया 24 घन्टा नैबेबो जोंनि मालिकनि गारि नै बोरायथार मालिकनिनो जोंनि मालिकनि दा थांनानै नैबे कार्डखौ स्केन खालामहैनांगौ नै बेखौ स्केन खालामबासो प्रेजेन्ट जागोन नङाबा एबसेन्ट दाख्लै 80,000 90,000 दानदोंनो गारि भाराखौ माने अबेबा बिदि स्केन खालामनायनि थाखाय गारियावबो स्केनार दंजोबो नै पुरा स्केनार गोजा आरो स्केन खालामबासो माने लड जाब्बाय स्केन खालामखांनानैसो आनलड जायो बेसेबां टिप बोदों बेखौ हिसाब खालामजोबो आरो कम्पानिया दा फुराना जालांबाय मोनसे गोदान नियम बानायो जि मोजां न'आनो नै एरखु जाजोब्बाय एफा मोजां न' दंमोन सेस एरखु जाजोब्बाय ओमफ्राय नैबे क्रेसारमोन बांलादेशआव लांग्रा क्रेसारफ्रा नै अन्थाइ गारि थाङोना भुटाननिफ्राय बेनिफ्राय लाङोमोन ओमफ्राय दा बे क्रेसाराबो बन्द' खालामनांबाय ओमफ्राय हौरै बियार फेक्ट्रि दं बियार फेक्ट्रियाबो बन्द' जासिगोन माने खाथि खालायाव जेबो अबजारभेसन थानो मोना आरो माबा मोनसे नयस जाग्रा बा लेथ्रा जाग्रा बेबायदि
Hi guys, good evening. मोनाफिनलायलायबाय ने दाना नाइट डिउटिया फैसिगोनलाय 6:36 जाबाय भुटान टाइम ओमफ्राय इन्डिया टाइमा 6:06 भुटान टाइम 7टानिफ्राय नाइट डिउटि फैसिगोनलाय स्टार्ट जासिगोनलाय आंना दा नै लगबुक होनो बेखौ माने भाई किल'मिटार लिरनांगौ मा बोदों ओमफ्राय बेसेबां किल'मिटार खारखो थाव सोदोंना सोआखै गासिबो लिरजोबनांगौ कम्पानिनि डायरि बियो लगबुक ओमफ्राय दा बेखौ साइन होहैनांसिगौ आरो सुपार बाजारनाव बेहाय साइन होबासो नोंहा गारिया फैसा मोनगोन आरो मालिकआ नङाबा फैसा मोना बेखौ स्केनिं माबा होनो क्रेसार स्केनिं माने बाहाय हाजों अन्थाइजों मिक्स जानायखौ सालिनानै ओरै खोहैदों आरो मोजां मोजां हाखौहाय खोलाय रलार होलाय खोलाय रलार होलाय गोजौ खोनांगौ आरो बे गैयाबाबो क्रेसारजों समान गोजौ खोनांगौ जाहैदों लखबगासिनो बे गोजौना गोजौ आलदा आरो गोजौआव बोग्राफ्रा गोजौआव आलदा ओमफ्राय बल्डार बोग्राफ्रा बल्डार आलदा हा बोग्राफ्रा हा बोग्रा आलदा आरो जोंना मेसिना नैबेनोमोनलै ओंखारबाय टाइम जानायखाय माखासेफ्रा मावगासिनो आरो दाबो ओंखायनो मेसिन थानायखाय आंबो थाबाय बे मोनसेल' नङा सालिग्राया बैयावबो दं आरो बिनि हरैबो दं आरो नैबेबो मोनसे आरो ओरैबो दङ गुवारथार आरो 6थासो दङ गैया साइनखौनो मोनासै जोंना नैबे कनस्ट्राक्सननि नामा नामगे कनस्ट्राक्सन होनो साइनखौनो मोनासै सुपार बाजारफ्रा सेंग्रा उन्दै उन्दैना थाब थाब खारलाङो टाइम जाबाथाय टाइमानो जायाखै दहाय खारलांबाय सुपार बाजारफ्रा सेंग्राफोर फिसा फिसा गोजा दहायनो खारलांबाय दा समबार दिनै सुनिबार ना गाबोन रबिबार समबाराव नङाबा मोनला गाबोन सुटि दङ जोंना नैबेबो जोंनि कम्पानिनि नै 15था दं जोंनि कम्पानिनि गारिया दा नै मोनसे खामानि दंबावो बेखौ स्केन खालामनांगौ होमबासो प्रेजेन्ट जाबावो आरो ड्राइभारनि होमबासो ड्राइभारनि पेमेन्ट मोनो बेखौ नैबेयाव स्केनार माबा दं नै बारकड बेखौ स्केन खालामबासो बायनाय स्केन खालामनो बयबो रेडि दंजोबो आरो नेगासिनो स्केन खालामग्राखौ नै दासो फैदों स्केन खालामग्रा मेडामा बेखौ स्केन खालामबासो ड्राइभारनि पेमेन्टआ हाबो जोंना नङाबा एबसेन्ट बयबो नेगासिनो नै बेखायनो हाय गाइस दा टाइमा जाबाय नै 10:49 इन्डियानि टाइम 10:49 ओमफ्राय मोनफैबाय ओंखाम थोंखाम जाखांजोब्बाय आं हजोंहाय भिडिअखौ क्ल'ज खालामनो हायासै आंनिया केमेराया बेटारि गैलामोन बेटारि चार्ज ओमफ्राय मबाइलावबो बेटारि चार्ज जोब्बायमोन खुनुरुखुम 10%ल'सैमोन बेखायनो भिडिअखौ क्ल'ज खालामस्लाबनो हायाखिसै आं दा न'आव फैनानै क्ल'ज खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो आरो जुदि नोंथांमोना फेसबुक पेजाव नायदोंबा पेजखौ फल' खालामनो दाबाव बिदिबा लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लग भिडिअआव जय बर' हारिनि आगे मारेगा चाटा म यहाँ जिंदगी लाइन भयो जिंदगी डंडुआ फिर भी घमंड है